दंफां गायनाय हाबाफारि बावहाय थांनायनि एसे बनसुनिफ्राय मैयानि 9 लाख दंफां गायनाय ना बेयाव एसे थांनि मा होननानै बुङो दिनै एसे लेटसो जाबावबाय जानाय मानाय गथ' गथाय माबा माबि आंनि हेलमेटखौ लाबोआखै ए साइडआव दङ थांनि एसे दंफां गायनायावहाय दिनैहाय माबायदि बेसेबां गायनो हायो थांग्रोनि सानैबो सानफ्रोमबो फैबाय गंखौनो खिबुसाब लंलायनाय थाङो उफाय गैया माथो खालामनाय लिंहर जाबाय जेला थांग्रोनि दे बर' गामियाव दासिमबो सेन्ट ग्रेभेलनि जायगा लामा माथो होननानै बुंनाय नङा होनबा गय बागाना नै बेफोरबायदि फोसाबगोन आरो बे लामायाव बिराद मोसौमोन फैयोब्ला ओरैबो गय बागान खाथि खाथिसो गायदों माथो 2 फुट गोजान दं नैबेबा मा बेफोराव स्रिसो आराम थाफैनोल' गोसो जाखासैलां थान्दानो सेन्ट ग्रेभेल लामा दाना बेफोरावबा खुनु माबा गैला आरोखि ओमफ्राय आरो सानै दङ अन्थाइबारियाव बाइक सालायखो ना दैलामबारियाव ना दुब्लियावथाय हमनानै मोनासै आं लामाबो गैया ह बैजों थांजोब्बायथ' हनै बैजों बारनायसो हरैहाय ओरैनोथ' दोथो जों उनाव थांनोसै बारनाय नै बेजोंनो बारनो हागोन बेजोंनो बारखानोसैथो जों नै बेफोरबायदियावसो सालायो बाइकआखौ नै नुबाय दा नै बेफोरबायदियावसो सालायो बाइकआखौ हा र' खिबुआ सानाय हालाय लांला आंना नै बिदि दुब्लिबारिबो नङा दैलामबारियाव मावबोबायसो सालायनाय बेबो मोनसे माबासो एक्सपिरियेन्स दैलामबारि हा लामा गैयियाव बाइक सालायनाय नै बेफोरबायदि लामायाव बेफोरबायदियाव होथारखायो जाहैबाय दा मानखोनाया दे बिजों मानखोगोन माथो एभेन्जार बिलाय नङा होमबा देन्जार जायगाजों सालायखाबावो फाग्ला खेला गेलेनो नाङालै रिमिनलो नोंना खेला गेलेयो ट्रेक्टर ट्रेक्टरनि सिनसो होबोगासिनो जनाय बोथोर मोजाङावबो दिनैनि दिनाव लामा ओरैबायदि देन्जार लामाजों फैबाय बेनिफ्राय भुटानाखौ फ्राय नुहुरलायबावो आइदै बिदियावहाय गारि मोजां जागोन बिदि फंबाय अरे माजों थांखो दे थाब बे लामा आखाइजों खोन्थाबाय थादो बिसोर सिगांग्रोआ ओरैजों नै दाना मोना ओरैसो थांनांसिगोन ओरै खाखर नालाय सफैया दाबो माबोरैजों थाखोथा दा फैबाय थागोन फाथाबारि 6 नम्बराव ओरैबायदि खिबु साग्लुंखाबाय अन्थाइबारि गारि सालायबोनानै फाग्लासो ओमफ्राय हनै बे हाग्रायावनो जानो बे नैबेयावनो आरोखि बे हाग्रायावनो गायसनला जोबगोन आरोखि दंफां बैयाव दङ माखासे र' थांनि दंफां गायग्रासो जाहैबाय फाथाबारि 6 नाम्बारावहाय ओरै दैलामबारि फैनाय खिबु साग्लुंजोब्बायलै देवस्रि कवारि आयौ सानैयाबा बहा थाबोगो बिबा खोनाबाय फाखन मोना गोलोम जुथा गानबोबावबाय गेन्द्रा नुवाखै नों मैयानिया नैबा आलाकाटारि नांनाया मा आलाकाटारि नांनाया नै मैया आलाकाटारि मैया क'क्राझाराव आलाकाटारियाव गाब्र'ना लानानै जुथाया हनदों माब्रै गेजेर गेजेरखौ फुस' बावखानांगौरा
नैबे फाथोआ गोखा मोजां जागोन जानो दंफां गायनायखौ एसे नायनोसै सोमदोनाबो दिनै गामसा गानना फैदों फुरा ट्रेडिसनेलखा ओमफ्राय दंफां गायनायाव आरोखि बिदिसो सोलिखायो सोलिनायाबो गामसा गाननायासो नै रुमाल फाख्रा लालाय थिदों नै बेफोरबायदि रेन्जारजों माबा माबि लादों एसे बेसेबां बुरजा गायखो नों दंफांखौ खयदाल गायखो नों बाबु दा बुंसै गोलोमलायबायलै बेसेरा बुंनो हाया दंफाङाथ' नै बियो मा दंफां मा दंफां बियो बेयो मेहेगुनि मोजाङानो हा बेयो माबा मा होनो जिया ओमफ्राय भावरा बिफां दङ इनि खय लाखमोन 9 लाख 9 लाख टटेल दंफां गायनाया चिरां आरो क'क्राझाराव गायखाङाखैदां ना दाबो चिराङाव दंबावो बनस'निफ्राय बियो बे खन्द'आव गायफ्रामजोब्बाय दंफाङाखौ बनस'नि लिडआव नै बे दंफाङा आइदि हा गोग्लैलायनोसो नागिरबावो हा र' लाहैनि र' थांनि नै बे खन्द'आव गायफ्रामजोब्बायानो ओमफ्राय NGOनि महिला पार्टिफोरबो दङ थांनि एसे बे महिलाफोरनाव सोंहैनो दिनै फांबेसे गायखो जेसेबां गुफुर नुदोंना बेयावहाय गासैबो गायफ्रामजोब्बाय बे खन्द'जों गायखांजोब्बाय होननानै बुंदों गायबावगासिनोबो दं हरैहाय बेथ' फुरा दिनै गामसालै फंबाय गाज्रि जायाखै मोजांखौनो बुंबाय ओमफ्राय ओंखायनो गामसाखौ गानना होबोबाय आं होबोखाबाय ओमफ्राय बे रुमाल फाख्रा लालाय थिबाय नों हनै गोलोमदै फुगारनांगौ ना गोलोमदैया नै नोंसोरनि न' खाथिखालै मैदेरा न' खाथिब्रा ओमफ्राय आं नों गैयिनिफ्रायनो गिगासिनो दासो नों फैनायखायसो एसे स्रां दा मिथिगोन मैदेरफ्राबो हा माने आं फैबाय नालाय दा रावखौबो जेबो खहा खालामनाय नङा आरो खाथियाव थाब्लाबो आदसा खारन नों बे जायगानि ओनसोलजों फुरा गोरोबनानै थाफाखानाय ना आंनि जोनोम जायगा दंफाङा गायदो फर्म फिलाप खालामनायाव ओंखारोना सोंलु योर बार्थ प्लेस ना नों फिलाप खालामनांगौ ना अब्ला आं नैबे जायगाखौ लिरोना बे जायगा नामा मा नाम खय नाम्बार बे 6 नाम्बारनि ओरै सोनाब जाबाय 6 नाम्बारनि सोनाब 6 नाम्बार माने 6 नं लालि जों पार्ट माने बेथ' गामि नङा नालाय खुनु गामिनि नाम गैया माथो बैसागु समावलाय बेखौ दानफैजोबदोंमोन नों थानायावनो मा हिसाबै दानफैदोंमोन दानफैनाया नुवाखै फरेस्टनि बिसोरनो थाल मोनबावाखै आरो आंलाय बहा थाल मोनो होनबालाय नों जायगानि होनलाय बोरै जायगानि होनना मोनसे बुंखो नोङो जायगानि होननानै बुंदों नों बेक्तियाखि बेफोरखौ नों सहस नामा होबथालाबायनो फरेस्टनियानो हनै नुवाखै दाख्लै होबथानाया मा दंफां दानग्राफोरखौ आरो हाग्रा दानग्राफोरखौ मा होनगोन नों अफिसानो खांब्लुंजोबदों हाग्रा दाननांगौ होनगोन ना दानना दानथारनांलेलै थोबाय दानै दामथा दाननानै हाजोसिम जे नांथाफैखाबायना जोंनि बर'फ्रा दा माखासे जा दं बेखौहाय जोथोनै लाखिनानै माखासे थाथोंसै समायना जानानै बिफां लाइफां नांगौ थाजिम बोथोर नांगौ जोङो थाजिम मिथिंगा नांगौना जोंनो बेनिखायनो थोबाय दाननांले दानलि हाबजोबखाबाय हाबनांगौआ ओंखायनो दाननांगौ गैले आरो सिमाङावबो दाननुथारसै सिमाङावबो मोगथांनि खोथायाथ' बादो ना मा सिमाङावबो नुथारनो नांला दानुसै अननानै हाग्रा दानग्राफोरलै बर'फ्रा इसेबां गरिबबो गैखालेलै इसेबां गरिबबो गैखाले बर'फ्रा गरिब गैमारला दा नों नुमारबाय दा हाग्रा दानलायनांगौनिसिम गैखाले गोसो जानानैसो दानो धयन' थाङो ओरैलाय आदार बै गोमो मोलोंबाय एसे गोमो लोंनानै लाग्रोनोसै मिथुनो बांद्राय दाहो दे लजेनखौ लालाय लोंबावखानोसै आरोखि ना माथो मिथुआ गोसोमबो मोलोंबाय माथो एबाराव थोस गोसोमबो मोलोंबावबाय
जायगायाव दंफां गायदोंना बे खन्द'सेखौ ओरैबायदि लांदां खालामजोबनायनि प्लेनिं खासैमोन जायफोर हाग्रा सिफायग्रा एक्सुवेलि बे हाग्राखौ दानबाय थानांगौ दरखार गैया जों गावनिखौल' साननानै लाब गैया नेक्स्ट जेनेरेसन जायफ्रा गथ' गोनांफोर बैसोरनि खोथाखौसो रासिन साननांगौ बेखौ साननानै एबोले जों हाग्रा दाननांगौ बा माबा मोनसे सिफायनांगौ बे नङा दा खोथायै खोथा ओरैहाय सेलेखा होन अदालगुरि ओरै साइडजों सान्थिपुर साइडजों बिदिनो हादान दानदों दाथ' फानदों बेफोरबायदि आरोखि थ' दाननायनि मा लाब थाखो आरो मानो फानखो थ' दाननानै बा फानफिननांगौनि दरखार गैया हा नांगौखायसो हा लादोंमोन नालाय बेनि थाखाय आरो थ' खिन्थु फाननानै बा माबानानै जेबोथ' लाब गैया ओंखायनो जायफोर हाग्रा दानदों बिसोर गोजानाव थानाया मोजांसिन मा दंफां नों गायनाया बियो जिया ए आदसा बले मा दंफां दङ दंफांनि नामफोरखौ बारा मिथियामोनलाय दंफां आदसा जाय हक तितासाबबो दं जियानो दङ नै दंफांनिया चिरांनि गोजा नोंसोर जों बाक्सानि बाक्सा मा जायगानि बाक्सा जोंना ओरैजाय भुटान चकिनि मेन प्लेस हिसाबै सुबनखाता उत्तरगुचि बेलाय मा दंफां बियो माबा लालि माबासो बेयो सेलेखा ए सेलेखा बांसिन सेलेखाखा दे बोलो हो खयस' गायखो नोंसोर दिनै ओरैनोथ' आं गायाखैलै आं जावदोंल' जावनो हाग्रा नुखादोंलै नों जावग्रा नुखादोंलै नोंखौ जोङो बङाइगाव डिस्ट्रिक्टनि जोङो बङाइगाव डिस्ट्रिक्ट जानानै फैदों आदसा बङाइगावनिफ्राय साबेसे फैदों जोङो 9 जनसो दं नामा 9 जनसो आदसा जोंहाबो दाख्लै दानानै थांबाय नालाय बर' फरायसा माहारियारि आफादा दा बेखायनो जों ओंखारफायो आरो अनलि चिराङावल' ओंखारदों ना मा चिरां माने जों क'क्राझारनिफ्राय लानानै दिनैहाय चिरांसिम सफैबाय आरो ना आदसा ओमफ्राय नेक्स्टआव जों बाक्सा उदालगुरि थांगोन बे आरो माथो गारि गंनै गायखांबाय गारि गंनै ओमफ्राय बलेर' पिकआपजों गंनै गायखांबाय बलेर' पिकआपजों गंनै आरो लायनो थांबावगासिनो दं खयथा दंफां गायखो नों दिनैहाय हा 6था नोंसोर बारासो गायनांगौ नों दिनैनि माबायाव 3000 था टारगेट 3000 थायावहाय 150 जन हिसाबै जोङो सासेयावहाय 20 दाल खरि गोलैयो बेखौ हिसाब लादोंमोन आरो टारगेट गाबोनबो दंबावो गाबोननि आलादा टारगेट गाबोनना बबेथिंजाय गायगोन नों गाबोनथ' रायपुर जागोन नामा रायपुर औ आदसा दा अर्गानाइजारफ्रा बेखौ खोन्थासिगोन आरो आदसा दासो मोनदों साला आंखौ दहाय बिराद थिफुदला होनथारदोंमोन बियो बाबा नोंखौ खेबथो होननानै गोलैना देखायदोंमोन आङो नोंगौ गोरोङानो एसे हाग्रायाव थाबायिखायनो बारा थाबायनो रोंलायलाङा हाग्रायाबो माबा सुथुरथां माथां खोख्लैलाबायनो नागिरो फाग्लासो ले खदाला नै हा दांलै दा सु गोजाखा नैबे नुखाबाय दा मिथु खोनाखाबाय हा हाग्रायाव माने गोदो थाबायबाय बेफोर हाग्राया औथ' जों माबा मोनसे लाहैग्रोनोसै गोदो बिथिया हाग्रायाव थाबायोबा दंफां मुराफ्रा गुलाङोमोन खिन्थु जोंखौसो उल्था दा खोख्लैफिननो नागिरो आसरित मोनबाय जियानो जाया मानो दंफां गायनाय हाबाफारि बनसुनिफ्राय 9 लाख दंफां गायनाय ना बेखौ गायनांगौ फावा मोजां जायाखै मा माबा खालामदों दा गामला मोखां सासेया नै बाइकआव बा जि मोजां गाख्रांलायना दंबावदो जेन गावनिसो बाइकआ सोरनिबा बुलेटआव दहाय खावनै जिरायनानै मालायनि बाइकआव बिदि गाख्रांनो हामगौ हाथायालाय एकदम समान ओंखारथारा ओमफ्राय हाथाया सेसखा हनै गोजौ गाहाय जोबखाथारो गैलेले सयथिबो हाथाया नोंना नोंनिखौ बुंनांला रा बेलेगलै गुस्थिब्लाबो गोजा गासिबो हनै मेगन मुसुग्रालाय गैखा ओमफ्राय बिब'सो थै माबायदिलै बिलाय हाग्रायाव थाबाय दोखो दोखो मेंबाय फरेस्टार बिसोर थाहैखायोना नोङो सोरनाव बे सासेयालाय मेङाखै नामा बाहागि मेंबाय
बेसे सेरसेला सिनांनिफ्राय मेंनाय साइसखौनो नुखाथारालै रुमाव थाबा नों थांनो मोना बिसिनाव अबाव रुमारिनाव होनाबो फार्स्ट नङा नोंना साफागुरिसो दा साफागुरिया लेबु लगायगासिनो दङ बे खनसेना खननै थांबाय आङो लामाखौ जोगोनार ओमफ्राय नै आंना नै बिदि ओंखाम गोखामखौ जानोसो गोथाव मोनो गोसोमावनो जालां ओमफ्राय दाउ बयलारा मानो थांगौ दे होदो दे नै ओंखामाव बिदै होलै बास जाबायलै दाउ बयलार फैबाय आंना जाबाय नैबे दरसेल' जायो दे नैबे दरसेल' जायो दोनलांजोबाबो दुखु मोना बे दरसेल' जाखायो मोनबावबायसो बुरजा बा होबावनोसो लुबैबावदों आरो बिदि दाउ बयलार फैदान गोसो हो जानो